गायदे नों आंखौ मानो एथ' नायनो बायो गायदे नोंखौ मोजां मोननानै बिखा बिख्लोखौनो सुजों जाबसिनना दोनजानाय बायदि मोनबाय थाग्रा जाबाय आं गायदे औवा बारियाव जिंसिजों जाबसिनना दोनजानाय बायदि बख'नो हायै बायदि मोनबायलै नों आंखौ मानो सैया एखमब्ला एखमब्ला नोंखौ सानै सानैनो खर' मेलेमाव कारेन्ट सर्ट नांनाय बायदि मिजौखांलायनाय मोनग्रा जाबाय नों मानो बुजियाखै आंदि नोंखौ एथ' मोजां मोनो बिखा बिखा मावग्लुंलायो नोंखौ नुबानो नोंखौ लोगो मोनबानो नों मानो बुजिया नों आंखौ मानि थाखाय नायनो बायो गायदे मा जाखोब्रा मोला आदा माखौथ' हारसिं गायदे गायदे जाबाय थाखो नै माथो गांगु भाई नों मोनफैलायबाय माबालाय गांगु भाई गायदेखौ गोसोखांगासिनो आङो गायदेया आंखौ मानो थाखायसैया बेखौनो सानफ्लांनानै माबा हारसिंनो रायलायलाफ्लांगासिनो आङो ए बेखौनो हारसिं सानबाय थाबाय नोंहा बेखौनो फाग्ला बायदि रायलायबाय थायो नालाय नोंखौ सैया नालाय सैयाब्रा बियो माथो खालामदों मालाय सैयैखौलाय नों बुजियालै भाई गांगु भाई नों बुजिनो एसे नांबावगौ जेब्ला नोङो लाबनि लैथोआव गबोगोन ना होमबानासो बुजिगोन नोङो आं दा मा जानानै दङ जाब्लाबो लोंब्लाबो सान हर सुगानो गैया सानफ्रामबो गायदे गायदे बिखा बिख्लोफ्रानो थोर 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 बांग्रि मावनाय बायदि मावगाला मा बुजिनो नोंलाय आंदि बेखौ एथ' मोजां मोनो नों मा बुजिनोलै भाई हायोब्ला नों बुजायनांगौब्रा आंखौ गायदेखौ बुजायना होनांगौब्रा नोंनालाय मा बाथ्रायानो गोरोबथारा माथो आंनि साननायजों आंनि गोरबोनि दुखुजों नोंनि रायज्लायनाया गोरोबथारालै भाई एसे बुजिब्रा मानसिया मालाया मा जादों नोंहा आरो मिनिनाय मोनदों नामाब्रा भाई लादा आंलाय नोंखौलाय मानो मिनिनांगौब्रा मिनियाखै गायदेया नोंखौ सैया नालाय सैयैखाय सैयै होनदोब्रा आंलाय नोंखौ मानो मिनिनांगौ मोला आदा नों दाख्लै उला आदा बुंनायखौ गोसोआव दंना गैया जाखोब्रा दालाय नोंखौ उला आदाया सोरबा अजानाव लांनो होनाखै नोंखौ ग्रह दानहोनो बेखौ गोसोआव दंना गैया नोंलाय गांगु भाई नोंमारगौथ' दाख्लै मोजां बुंखाथारदोंमोन उला आदाया आं बावनानैसो दङ माबालाय भाई बे गायदेखौ सानै सानैनो माखौबा बावग्रा जाजोबलाय लांबायलै आदा उलाखौ लोगो लानानै दोनहैनो थांखाथारदों नोङो अजानाव मोजाङै नायखांजाहैदो मा जामारदों मा ग्रह नांनानै दंमारो दोनहैनो थांखाथारदो नङाबा बेबायदि गोदाव सोराव थाबाय थानायजों जानाय नंलालै नोङो माबा फाग्ला बायदिसो जालायलांबाय माथो मानसियानो थिगासे गांगु भाई दोनैनो होलांखाथारसैलै माथो बेखौलाय गाबोन समफोर नेलाबाय थानो र' उला आदानाव थांग्रोनानै बेखौ सोलाबा होनब्लाबो जबर जस्तिबाबो लिंना लांथारसै आं दोनैनो माथो आंखौलाय एफा गोदाव सोराव खालामबाय थामारखोब्रा माथो ग्रह नांनानै दंमारो दानगार जाहैथारनोसै आं थौ गांगु भाई नोंबो थांफानांगौ साथामजों ज' थांसै साहाला बोरायनाव आंहा दिनै सम गैयामोनलै मोला आदा नोंसोरजों थांफानो नोंसोर सानैजों थांदोंब्रा आं थांथ'लायला खोमा नै गांगु भाइना जालायबाय दा खैफोदनि समाव लोगोखौ हेफाजाब होआब्ला बबे समाव सोरखौ मा हेफाजाब होनो नोंलाय आंनि बिपदनि समाव नों आंखौ रैखा खालामनांगोनब्रा नों आंनि दुखुखौ नायनांगोन होमबानासो आंबो नोंखौ नायफिनगोन ना मा समनि खोथाब्रा थौ ना माथो बेलाय बेलासिफ्राव थांनानै फैखांनानै माबा मोनसे खालामना होगोनदां नोंसोरनो माखौथो सिन्था खालामदों थौ थांनांगौ नंनायालाय नंगौलै मोला आदा दुखुनि समाव लोगोखौबो आरो एसे मदद खालामाबालाय सोरखौथो खालामनांगौ थौदो होमबालाय नांगौबा उनफ्राव मावना लासैलां खामानिफोरखौ थौ मा भाइफोर गांगु आरो मोला मा होननो नागिरा आंखौलाय माबालै उला आदा नों दालाय दाखालि मोला आदाखौ सोरबा अजा मोजां दङ ग्रह दानजानांगौ होननानै खोन्थादों दालाय बेखौनो नोंखौ बे अजानाव थांनो लोगो लाफैदों मोलाया होमबा बेखायसो नोंथां आंखौ नागिरबाय थादोंमोन मोला भाई अजायाथ' दिनै दंना गैया खबरसो लाग्रोलाङोलै भाई जानला मानला थांनानैबो जाया नङा बेनाव टाइमालाय बेसेथो जाखो दालाय आरो टाइमखौबो नायनांगौ नङाबा बेखौ लोगो मोनहैनो नागिरालै आरो ओरैनो थांगारनायल'सो जागोन ना लामायाथ' गोजान खबर लाग्रोनानै थाङाबा जानाय नङा भाई र' आं खबर लाहोगोरनि उला आदा आरो बेबायदिबावसो आंथ' नै गरम जाथारबायलै थांनो लुबैनाया माब्ला मोनहैबावगोनसो सानगासिनो आं बे अजानाव माबार थांनानै दाननानै हैथारदोलै उला आदा बारा गोबाव खालामबाय थानांला बे फाग्ला एफा गरम जाबा जानोसै बे अजानियाव थांनो नागिरनाया बेखौ खबर लाग्रोनांगोन नोंनि एथ' गरमजों जायालै भाई जानला मानला थांनानै ओरैनो समफ्रावनो लाहैनायसो जागोन मिथिगौना भाई बेखायनो र' आं खालामना होगोन ना नोंलाय माखौथो एफा गाब्रायलाबायदों माखौथो एफा जिंगासिदों नोंलाय जागोन ना लासै लासै फाग्ला बे मोलाया जाथारलालै मानसिया गरमानो बांद्रायथार बेखायनो सैजाखै बियो गायदेजों बेखौ बुजिया साहाला अजानाव थांनो नागिरनायाबो एफा गरम जायो नालाय र'
खालामनानै होनो थांसैलां बेखौ माथो एफा डिस्टार्ब खालामबाय थायो बेलाय आंखौलाय सानफ्रामबो फन सानफ्रामबो माबा लोगो हमलाय अजानाव थांनो लोगो लाबाय थायो बेलाय थांनानै मा ग्रह नांनो देखायनानै थांसै आं बेखौ भाइ एसे धोर्ज हमलाय नोङो आं फन खालामहरनि अजानाव मानसिया दिनै न'आव दंना गैया दे ब्लादा माबासोआवनो थादोलै मानसिया दंना गैया मानोथो एफा गोबाव खालामबाय थानो र'लै भाइ र' फनखौथ' दिहुननो होना सिफिनिफ्राय मा एथ' गरमालाय गरम एफा गरम जायो नामाब्रा मानसिया आं फन खालामगोन सोंहरग्रोगोन होनदों दा माखौथो एफा गिदोंब्रा नोंलाय बे सिख्ला सासेनि थाखायलाय थै फाग्ला फाग्ला मोनसे र' आं खालामहरनि हेल' बाबा न'आव दंना गैया बाबा नोंलाय आच्छा नैलै माबा बाबा सासे मानसि लांनो नागिरदोंलै नोंनाव दिनैखौ औ मानसिया एसे सिरियासआनो माने डाक्टारनावबो हामा अजानावबो हामालै मा बेराम जादोंथाय मानसिखौनो रावबो खोन्थानो हाया मा जानानै दङ लोमजानायाथ' गोब्राबैनो मानसिया लांगासिनो दे लांगासिनो नाथाय अजायाथ' न'आव दंनो दंनायालाय बाबाया खिन्थु मानसिफ्राबो बिराद दङनो लाइन जाखानानै दंजोबथारोनो दाथ' जों थांबाबो बिराद लेट जायोसैलै बेनाव थांनोबाथाय एखेबारे जाया लोङा फुङावनो मोखां सुखांनाय लोगो थांनांगौलै भाइ फुङावनो फैबानो जायो नों थांनोसै थांदो दालाय मा जाहैनांगौसै दिनै मानसि बाराबालाय गाबोनफोरबो थांजागोन माथो एफा मानसियावलाय बोरैथो थांनानै थाहैनोब्रा आंबा बानाय मोनलै एफा मानसियाव नेहैबाय थानोबो दाबा माला जाखाङोनो बाय मानसियानो बुरजा दंथारोबा गाबोन थांसै खोमालै दिनैखौ थांथ'ला लेट जायोलै भाइ दिनै मा जाखो गाबोन मा जाखो एखेसो माथो दिनैनो थांथारनांगौथ' माथो बेलाय मानसिया ओरैनो मा जागासिनो नोंसोर आरो बुजिया नामाब्रा आंनि बाथ्राखौ सहायनासो दंबाय थायो आङो दुखुखौ नोंसोर मानो एथ'बो सानाखैब्रा आंनि खोथाखौलाय थौ दिनैनो थांनांगौ मा गाबोन बेलाय बाप्पारे बा मानो एथ' गरम जाखोब्रा नों मानसियालाय धोर्ज हमलै भाइ धोर्ज हम कन्ट्रल खालामनो सोलोंनांगौ कन्ट्रल खालामनो हाबासो मोनगोन नों गायदेखौ जुदि कन्ट्रल खालामनो हायाब्ला माने आन्दायगोन नोङो बेफोरबायदि एथ' गरमजों बोरै मोननांगौ नोंलाय हिन्जावखौलाय फाग्ला धोर्ज खालामना दिनै एथ' बुरजा मानसि दंखायोनो आरो नोंखौलाय माला लाइनाव थानानै माब्ला मा खालामनानै माला टिकेट लायनानै माला नायहोनांगौ नोंखौलाय नायनायावनो 2-3 घन्टा नांखायो आरो नों दिनैनो थांथार होनदों नै सानानो बारा गैथारला आरो दा थांनालाय मा जाबावनो जोबनायावसो मोनहैसिगोन फाग्ला गाबोन थांसै दिनैबा आंबो जानाय नङालै भाइ आरो लेट जालायसै नै हरसे दिनै हरसेखौ आरो सानहाबबाय थाबावनांसिगोन आं मा जाबावनांगौलै दे नोंसो थाङाबालाय आंलाय हारसिं बोरै थांब्रा एथ' गोजानलाय जाहागोन दे गाबोन खिन्थु थगायनो मोननाय नङा दे टेनसन खालामनाङालै भाइ नों दा दङ ना नों दा उरला दङ गाबोन सोरांबानो ओंखारनोलाय नोङो फुङावनो दांलांगोन नोंखौ लाना थांगोन आं माथो सिन्था खालामदों होमबालाय गाबोन थांमारनोसै दे होमबालाय भाइ गैया भाइ नोंसोरनि खोथाखौ मानिना सोलिनांसिगोन दालाय माथो खालामबावनो थौदो थांसै